Hmm. Hmm. Hai लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चैनल दिनै आरो नोंथांमोननि सेरावहाय सानडे स्पेशल फरायनाय लानानै फैलायबाय आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय दिनैबो ब्लगजों लोगोसे आङो रेसिपिबो आरो मुकबांबो नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैगोन आरोबाव नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनैनि माबाखौ रेसिपिखौ आङो फुरा एक्साइटेड आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखायहाय दा नायनोसै माबायदि आङो माने नुनानैहाय बेबायदि जाय जेरैबायदि नुदोंमोन आं बेबायदि जायोना जाया नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो हागोन ना हाया बेबायदि आरो जायाबा जुदि आङो ट्राइ खालामफिनबावगोन आरोना बेबायदि खालामनो थाखायहाय माने बेबायदि जानो थाखाय आं फुरा एक्साइटेड आरोना ओमफ्राय लोगोफोर होमबा जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना मिन्थियाबो जानो हागौ जे आं एभ्रि सानडे माने जोंहा न'आव अमा जायोखाय जोंहा बाजार जायो नालाय कुसुगाव बाजार ओमफ्रायहाय बेयावहाय थारमाने अमा जायोखाय जोंहा माने आङो बेखौनो गोदान गोदान आइटेमजोंहाय संनाय रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामो आरोना दा नोंथांमोना दिनैबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जागोन दा आङो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनजों फंसे खोथासो बुंनो सानदों जे दाख्लि सासे फंबाया बुंहरदोंमोन नालाय जे बेबायदि भिडिअ होयोब्ला गाज्रि नुयो आब' माने हिन्जाव मानसियाहाय जेन'बा लक्ष्मी बायदि जानो थाखाय बाथौ खुलुमनाय ओमफ्राय फुजा होनाय बेफोरखौसो खालामनांगौ बेफोरखौसो भिडिअ खालामनांगौ होननानै बुंदोंमोन नालाय दा आङो बेखौनो बुंनो सानदों आरोना फंबायहाय फंबायनि साननायाबो जेबो गाज्रि नङा जेबो नङा ओमफ्रायहाय आं गाज्रि बुंनो सानाखै जेन'बा फंबायनि साननायखौबो ओमफ्राय बेखौनो बुंनो सानदों आङो थारमाने जोंहाहाय ब्रह्म ओमफ्रायहाय बाथौ गैया आरोना ओमफ्रायहाय खुलुमनायाथ' खुलुमो जोंहा आवाथि सावो आं मालाबा मालाबा नोंथांमोनजों शेयार खालामखायो ओमफ्रायहाय आवाथिखौथ' जेब्लायबो होबाय थाया नालाय ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा बाथौ गैया आरोना बेनो मन्दिराव थांनाय मानायखौ आङो जेबो टाइम मोनथ'थाराखै टाइम खालामनो हायाखै आङो मन्दिराव थांनाय मानायखौहाय थाङो आंबो थांनाया थाङा नङा खाथियावनो महामाया मन्दिरबो दं नालाय बेयावनो मालाबा आङो टाइम मोनोबा थाङो आरोना ओमफ्राय दा माने थांनाय जाथाराखै आङो गोबावसै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो जुदि थांनाय जायोबा शेयार खालामगोन आङो थांखायो फुजा आरि जायोब्ला मालाबाफोर ओमफ्राय दाख्लिफोरबो सावन मासावहाय थांनो सानदोंमोन आङो खिन्थु मिलायहोनोनो हायासै आरोना बे ओरैनोथ' धुप धुना सावनानै सानफ्रामबो माबा फुजा खालामो ओमफ्राय बेबायदि आलदायै बाथौआरि गैयैखाय बाथौआरिफ्राव बेबायदि होनाय जाया आरोना ओमफ्रायहाय आवाथिखौबो जेनेबा गोबावजों मालाबा मालाबाल' सावनाय जायो ओमफ्राय नोंथांमोनजों मालाबा मालाबा शेयार खालामो आं बेफोरखौहाय आवाथि सावनायफोरखौहाय ओमफ्राय आंबोथ' दामाने जिरायफेरनो मोनखाया जोबजासिम आङो आवाथि सावनायावबो जिरायफेरनो मोना आङो एसे एसे गसङैनो मालाबा जिरायनानै मालाबा गसंनानैनो बेबायदिनो सावनाय जायो आरोना ओंखायनो नोंथांमोनजों आङो फुरा शेयार खालामजोबनो हाया दामाने माने फिसाज्लायाबो बिराद दुस्थ' जानानै दंना दुस्थ' जाफुथारनाय बेखायनो हाजोबा आरो गासिबो खामानिखौ मावनो सानबाबो मावनो हाजोबा बिदियावनो जाया आरोना आंनि साननायफोराबो थुदोंबा दिनैनि ब्लगखौहाय स्टार्ट खालामसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दे थुदोंबा नै मैला रुख'ग्रोबाय बेबायदि गिदिर गिदिर दिनैना सानडे स्पेशला ओमफ्राय बेखौहाय सुगारनानै लानोसै साहासो लोंनो नागिरबाय आङो मेन्स हेल्थ टि थारमाने नैबे उन्दुदोंमोन ना ओमफ्राय उन्दुनायावहाय आङो दसे खामानि मावनोसै सानदोंमोन ओंख्रि संनो नागिरबायमोन आङो ओमफ्राय सिरि मोनलायबाय बियो सिरि मोननानै नै आङो खर' सादों जिनो बेजों दसे उन्दुफादोंमोन आङो बेयावनो जानो माने उन्दुबावगौमोन आरोना ओमफ्राय उन्दुबाय थानोथ' हाया नालाय ओमफ्राय दाना सिखारबाय दाना आयौ दांहरगोन गुदुंथार खर' सानाया मा जाबाय ओंखायनो साहा लोंग्रोसै सानदों आङो न'आवहाय खेरे मेरे दासो सिखारदों देहाखै थारमाने जा सिमांसो नुगुलायदोंमोन आङो माबायावहाय मा होनो खर'आ खानानै एसे उन्दुलांदोंलायनो ओमफ्राय थौथौसो सिमां नुलायदोंमोन आं ओमफ्राय बेयावनो मा होनो सिखारनांगौ जाबायनो सिखारनानै नै खर'आनो सानायानो सानाय जाबनो सानायनो दं ओमफ्राय साहा लोंनो सानदोंमोन आङो दा नै बेहा जालायबाय आरोबाव लोगोफोर नै आंना अमाखौथ' रुखांखाबायमोन नै मैला रुख'ग्रोखाबाय ओमफ्राय मोनसे माबा जाबाय थारमाने आङो बेखौ सानाखैमोन कि दिनैहाय बिगुर गारगोन होननानै सानाखैमोन दा आइया मालाबानो सुनानैहाय बिगुरखौ जाया नालाय दा बिगुरखौहाय माबानानै दोनबाय आरोना हानानै दोनबाय आं मिन्थिस्लाबाखैमोन दा बे बिगुर गोनांसो आङो फ्राम फ्राम खालामनो सानदोंमोन दा नायनोसै बेखौबो खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो गासिबो नै खाथियाव रेडि खालामनानै लाजोबखाबाय मा मा नांगौ बेखौ फुरा लगायनानै दोनथ'नोसै आरोना नै दा आङो मा होगोन नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा रेडि खालामसै आङो बेखौ गासिखौबो ज'नो थारमाने लगायनानै बे जिनिसफोरजोंहाय जा जा मस्ला मस्लि होगोन बेजों लगायनानैहाय आङो दसे बिदिनो आधा घन्टा 1 घन्टासो दोनथ'गोन आरोना ओमफ्राय बेनि उनावसो संगोन आङो होमबा खालामग्रोसै र'
आङो मोनसे जिनिससो नोंथांमोनजोंहाय सोंनो नागिरदों आरोना र' दा देखायहैनि आङो ओमफ्राय आंहा माबाखौसो मा होनो सिमां नुनायखौसो खिन्थाजोबनो बावबायना दहायहाय माबायदि सिमां नुदोंमोन आङो थारमाने दसे उन्दुनायावनो फिसालाजों उन्दुफादोंमोन नालाय बेयावनो सिमां नुनानै खर' सागुलायदों आरोना माने सिमाङाबो मामोन माने माबा मा होनो टट'जोंहाय थांगासिनो लायनो टट'आव ओमफ्राय दाना उन्दुरोमा रोमै जा मोनबायनो आङो उन्दुरोमा रोमै मोननानैहाय उन्दुलांनानैहाय टट' ड्राइभारनो खिन्थानो रोङासै आरोना आं बबेजों थांगोन ओमफ्राय दाना बेहाबो बबेजोंबा लांखारबाय जाहैदों जा बेखौनो आङो बोरैबा मोनबाय थाबाय मा खालामबावनांगौ बेबायदि गिनाय मोननानैहायनो माने मोगथाङावबो गिनाय ओंखाराखै आरोना बेनो ओमफ्राय नोंथांमोना बेबायदि सिमां नुबा बेबायदि गिनाय जायोना जाया मोगथाङावहाय जेनेबा माबा मोनसे मा होनो जायोबा आयौ बिदि जाफ्लांबायोबा होननानैहाय बेबायदि साननाय फैयोना आंहाबो मालाबा बिदिनो जायो आरोना दा दिनैबो बिदिनो जादों माने लांखार जानानै जा गिनाय मोनदों आरोना मा जाबावगोन मा मागोन सोरनो फन हरबावनांगौ सोरनो मा खालामबावनांगौ माने मेगनाबो जाला आंखौ बेहोस खालामखो ना माखो बेबायदि टाइपनि आरोना सिमाङावबो मोगथाङावबो बेबायदिनो जाबाय थाबाय हायानो दा खर' सागुलायदों बेखायनो ओमफ्राय नै दा बेनो आरोना सिमाङाहाय बेखौनो खिथाजोबमोननायखाय खिथाफिनबाय आङो दा ओमफ्राय फिसालाया फुद्रुबनानै खिथानो मोनाखै नालाय बेनो ओमफ्राय नै आङो बे बागानाव फैदों नै बागानाव मा सोंनो होननानै फैदों आङो मोनसे जिनिससो नै फिथाइफोराबो जि थाइदों खांख्रिखला आरि दङ ओमफ्राय नै बेखौहाय नोंथांमोना मा होनो बेखौ सोंनो नागिरदोंमोन आङो बेयो जोंनियावहाय बेखौहाय हाग्रानि मैथा सिख्ला होननानै बुङो आरोना जा मानलाजोबो हाग्रानि मैथा सिख्ला होननानै बुङो जोंनियावहाय दा नोंथांमोना बेखौ जायफोर मोनथियो मा होनो बेखौ आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे ओमफ्रायहाय माजों जायो आंहा एकदम माबाखौ नागिरना मोना ओंख्रिखौनो बेखौ माजों जानो ओमफ्राय नोंथांमोना माजों जायो मोनथियोबा बेखौ खिथाहरदे माने आङो जानो लुगैनानै दं आरोना गोखैनो ओमफ्राय दाख्लि ना गोरानजों जादों ओमफ्राय एफाराब माने इन्ट्रेस्ट मोनाखै आङो ना गोरानजोंहाय ओरैनो ना गोरानखौ एफाराब माने टेस्ट मोनखाया ओमफ्राय एफाराब माने इन्ट्रेस्ट मोनाखै आरोना बेखायनो माजों जाबावो नोंथांमोना आंनो जुदि मोनथियोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे आंबो जागोन आरोना बिदिनो माने जानो लुगैयो आङो बेखौ गोखै ना एसे गोखै मोनो टेस्टाहाय ओमफ्राय जा मोजां मोनो आरोना मैथा दाबोथ' मैथा दंखायो ओमफ्राय मैथा बायदिनो मोनो एसे मैथा गोरलैफोर बायदि मोनो आरोना बेखौनो सोंनो होननानै सानदोंमोन आं नोंथांमोनावहाय मा होननानै बुङो होननानैहाय दा खिथाहरबानो जाबाय नोंथांमोनाबो नै दाना रासिन कपारेटसो खालामसिनथारला बियो एकदमबारे रासिनसो जाबाय दुस्थ'नो ना बारा जाबाय बे दुस्थ' बारा जाबाय एकदम एसे माबाबानो कें गाबबाय थायो एसेबां देरदों एसेबां रासिन दुस्थ' जादों रायदोंसो आं नोंखौ मिथिदों नोङो बुंबाय गलायलायदों रायदोंसो आं नोंखौ ओंख्रि संसै आंहा बेदर संनि दे नै साराय गुदुं खालामखाबाय नै बेदराहाय खोबनानै दोनखादों नालाय आङो एसे गोबाव जाबाय आधा घन्टानि बारबायदां आधा घन्टा बारा जाबाय दा रुनोसै बेखौहाय रुनानै दोनसै दे बेवहाय दै हरदे बेयाव गासिबो लखबजोब्बाय
लोगोफोर आंना जानायखौ रेडि खालामनानै लाबोबाय आङो बिराद एक्साइटेड आरोना आङो जानो माने आङो सानदोंमोन कि दिनै मुकबां खालामला नामा होननानैहाय खिन्थु नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनो लुगैथारनानै आङो मुकबांखौ खालामसै सानबाय आरोना जानानै लाग्रोसै दा नै दालिजों माबाजों मा होनो बेखौहाय दालि मुदुमफुल दा आं जेरै सानदोंमोन बेबायदि जायाखै आरोना माने माबायाहाय मा होनना बुंगौ बिदिखौ कालार माबाफ्रा टेक्सचारफ्रा बिदि जायाखै आरोना ओमफ्राय थेवबो ओरैबायदि गोथाव जाबाय गोथाव मोनदों आरोना माने एसे लेबुबो होनाय जाबाय ओमफ्राय गासिबो मस्ला मस्लि होजोबनाय जाखादोंना ओमफ्राय दा गोथाव जादों आरोना गोथाव एकदम क्रिस्पि फ्राय जाबाय आरोना बियो पुरा ड्राय फ्राय जाबाय जानायजों लोगोसे सानडे स्पेशला बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं